सोरखारि साख्रिबो मावनो हाखाला जेरावबोथ' डाइरेक्ट खाला खिनिखि खिन्थाव दाव आदालत गोनांजों लेखा जाथावथाव आसा खालामो सोरबाफोर जाङिया सुबाय दङबा जाङिया सुनायखौ दोनथ'नानैब्लाबो बे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन जुदि ससेल' नायना दिनै इन्टारेस्ट मोननाय नङा Ay kibroma Ay barbiya दामब्रि सासे दामब्रा सानै माने बादाम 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 अरे कहना क्या चाहते हो रुको जरा सबर करो मोसानोथ' रोंखायानो घन्टा थेवब्लाबो बादाम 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 एसे नायना लादो बादाम बादाम नोंसोरनि बे साइज फाइज गैयै बे सिथुसो मानायखौ नायबाय थानांगौ जाहैबाय आरोना बादाम बादाम होनना बे सिथुसो मावबाय थानायखौ नायहैनांगौ जाहैबाय जोङो बे सिगांथिं देखाय मोजां नायनि बे सिथुथिं जों नायबाय थानांगौ जाहैबाय आरोना फाग्ला फाग्लानो नाया जों बेफोरखौ गरनैल' दों आंनावबो बादामा आखाइखौ बेफोरबायदि फिदिंबाय थाबानो मोसानाय जायो नामा चटक चूतिया लग रहा है हांसो खासि जाहोगोन होनबाबो लाङालै आङो जौ फाग्लायासो लांगोन आरो गानजारुवासो लांगोन नोंखौ मोनथिबायना जानला मानला सोरबा आंखौ लांनोबोला साख्रि इन्जिनियार जानांगोन इन्जिनियार बेफोरबायदिया लाङा मोनथिबायना जौ फाग्ला बुला उसि जानायसो लांगोनलै नोंखौ साख्रिया जानांगोन इन्जिनियार ओइ फाग्ले सिथुबोसो मावनो हायो माथोलै मोसानायाव बिदिबो सिथुबसो मावना मोसायो नामा बे फाग्ला बिदिजों जायो लोगोआव थानांगोन मारुति कार आंनाव नैबे दामि गारियासो दङलै नैबे नायना ला ये क्या है साइकेल मानसिया जाङिया सुनानै थर मोनाखै आरो मारुति कार लागोन आङो मानसिया जाङिया थुनानै थर मोनाखै सुयै सुयै जाङिया जिख्लाबलांबाय बे फाग्ला बिदिजों जायो थ' गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ